लटारि लानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु। 100 रांजोंनो मोननो हागोन लाख लाख रांनि गारि। नोंथाङाबो लाख लाख रांनि गारिनि बिगोमा जानो गोसो दं नामा? 100 राङानो नोंथांनि जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। खाफालाव दंब्ला 100 रांजोंनो नोंथाङाबो जानो हागोन लाख लाख रांनि गारिनि बिगोमा। इस्ट सामथाइबारि ब्रह्म मन्दिर कनस्ट्राकसन कमिटिनि बानजायनायाव फैगौ 15 फेब्रुवारियाव खुंफुंजानो थांगासिनो दं लटारि खेला। चिरां जिल्ला सानजा सामथाइबारियाव फैगौ 15 फेब्रुवारि खालि बे लटारि खेलाखौ खुंफुंनाय जागोन। बे लटारि खेलायाव गोबां लाख लाख रांनि गारि मथरफोर दं, जेरै Ultra bus, Bolero', Mahindra Scorpio', Yamaha Z, Fronx Sigma, Tata Punch, TVS Ntorq, Maruti Ertiga, Baleno, Pulsar 125, Tata Tiago', Alto K10 आरो इ रिक्सा। खाफालाव दंब्ला नोंथाङा बेफोर बेसेन गोसा गारिफोरखौ 100 रांजोंनो मोननो हागोन। जुदि नोंथाङाबो 100 रांजोंनो बेसेन गोसा गारिनि बिगोमा जानो सानदोंब्ला सानजा सामथाइबारियाव खुंफुंनाय लटारि खेलानि काउन्टाराव थांनानै लटारिखौ लानो हागोन। नङाब्ला नोंथाङा नैबे 6003069798 एबा 9864987854 जानबुं नम्बरनि गेजेरजों लटारिखौ लानो हागोन आरो फननि गेजेरजों सुलाद लानानै आबुङै मिन्थिना लानो हागोन। যোৱাবাৰ আমি প্ৰথমবাৰত দিয়া হৈছিলে মন্দিৰৰ নামত, মন্দিৰ বনাবলৈ। মন্দিৰটো হৈ গৈছে, মানে 90% হৈ গৈছে আৰু 10% আমাৰ কাম কৰিব লগা আছে। গতিকে আমি এইবাৰো দ্বিতীয়বাৰৰ কাৰণে আমি খেলটো পাতিবলৈ লৈছোঁ, হাতত লৈছোঁ। আজি ফিটা কটা হ'ল, অপেনিং কৰা হ'ল। যোৱাবাৰৰ নিচিনা যেনেকৈ ছাকচেছফুল হৈছে, এইবাৰো ছাকচেছফুল হ'ব। ইয়াত আছে এইখিনি প্ৰাইজ, আল্ট্ৰা বাছ, বলেৰো আছে, এটা গোটেইটোই গাড়ী, যোৱাবাৰ নিচিনাই গাড়ী আছে, দামী দামী গাড়ী। খেলটো ধুনীয়াকৈ হ'ব এইবাৰ, সন্দেহ নহ'ব। কলচিত মানে হেৰিবিলাক, নাম্বাৰবিলাক ৰখা হ'ব। ব্লাইণ্ড হিচাপে মানুহ তাৰমানে ব্লাইণ্ড হ'ব। ব্লাইণ্ড হৈ পেলাই তাৰ পৰা উঠাই পেলাই এইটো নাম্বাৰটো যিটো হ'ব সেইটোৱে হ'ব। যাৰ ভাগ্যত উঠিব, তেখেত তাৰমানে ভাগ্যৱান হ'ব।